बिसानि बिबान गथायनाय आरो समायखिरा लानाय फोरबो खुंफुंदों उदालगुरि भैरबकुंड पिकनिक स्पटआव। बिसानि गोदान बिबानगिरिफोरनि गेजेराव गोदान आफादगिरि महरै दीपक कुमार बसुमतारी आरो गोदान गाहाय नेहाथारि महरै हालब्रि बर' बिथांजों लोगोसे सा 27 बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों धनश्री बियाबनि EM प्रेस मोसाहारि बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी आरो गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा। हाबाफारियाव गोदान आफादगिरि दीपक बसुमतारीया समायखिरा लाखांनायनि उनाव माखासे बेसेन गोसा बाथ्रा फोरमायथियो। गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं गोदान आफादनि जानानै साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। नंगौ जे बिसाया जोनोम जानायनि उननिफ्राय दिनैसिम जोङो थामथि खेबनि थाखाय गोदान बिबानगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामनाय जाबाय। बेनिनो थांनाय 5 जुलाइ खालाराव धेकियाजुलियाव जोङो जोंनि स्पेसियेल कनभेनसननि गेजेरजों थामथि खेबनि थाखाय बड' सावथुन मुलुगखौ बड' सावथुन महरगिरि आफादखौ गोदानै दाफुंनाय जादोंमोन। बेवहायनो आंखौ गोदानै आफादगिरि महरै सायख'नाय जादोंमोन। दा दिनै बे 25 जुलाइ खालाराव उदालगुरि जिल्ला बिसानि बानजायनायाव नैबे भैरबकुन्द'आव जोबोद गाजा गोमजायै जोंनो बिबान गथायनायजों लोगोसे सतबांसा हाबाफारिखौ मावफुंनानै होबाय। दा जोङो बिबानखौ मोननायनि उनाव एबा दिनैनिफ्रायनो जोङो बिसानि जाफोर मावथांखिफोर दं, बिसानि जाफोर नोजोर आरो थांखिफोर दं, बेफोरखौ बिथोन बादियै जोङो मावलांनो थाखाय थियारि जानानै दङ। जोंहा गोबां चेलेन्जेसफोर दङ, थेवबो जोंनि बे आफादाव गासै 77 सा दैदेनगिरि महरै जोंखौ थांनाय जर'खा जथुम्मायाव सायख'नानै होदों। बेनिखायनो जोङो जेब्लाबो कालेक्टिभलि इउनानिमासलि बाथ्राफोरखौ सावरायनानै जोंनि मावथांखिफोरखौ जों मावलांगोन। आङो बेखिनियाव नोंथांनो फोरमायनानै गोजोननाय मोनदों जे जोंहा दासिम बिसा जोनोम जानायनि उनाव 6थि बार बान्था फोरबो जोङो खुंलांबाय। दा जोङो 7 बड' फिल्म एवार्ड्स फैगौ अक्ट'बर दानावनो BTC सरकारनि स्पन्सरशिपआव खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा जों बिबान मोननायनि उनाव गिबि गिदिर मोनसे मावथांखिया जोंनिया बे 7 बड' फिल्म एवार्ड सेरेमनियानो जागोन। बेनि आलादायै आरो गुबुन माबाफोर बर' समाजाव जौगानायनि थाखाय सावथुन जौगानायनि थाखाय मा हाबा मावलांनो थांखि लागोन? नंगौ, जोंनि जा संबिजित बेवहायनो जोंनि माखासे मावथांखिफोरा लिरजानाय महरै दङ। बे लेखा जोङो माखासे हाबाफारिखौ मावबोगासिनो दङ आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ माने बड' सावथुन महरगिरि आफादा मोनसे प्रफेसनेल मोनसे गौथुम आरो बेवहाय जाफोर मावथांखिफोर दङ बेफोरखौ जुदि समजों लोगोसे जाफुंहोनांगौब्ला माखासे रांखान्थिनिबो बाथ्रा सोनारो आरो जों मिजिं थिदों जोङो BTC सरकारनो गले गले माखासे जोंनि दाबि दावानि थाखाय जोङो गोसोखां बिलाइ गथायबोदों आरो बे लेखानो बिथांमोना दिनै जोंनो एवार्ड फांसन खुंनो थाखाय रां अनसुंथाइ होयो, मिनि सिनेमा हल लुनानै होनो थाखाय जोंनो रां अनसुंथाइ होदों आरो बायदिसिना मावबादा सावरायमेल बायदिसिना खुंनो थाखायबो जोंनो गेजेर गेजेर BTC सरकारा रां अनसुंथाइ होबोदों। दा बेबायदि माखासे मावथांखिनि गेजेरजों जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जोङो गोजौ थाखोसिम लांनो हागोनखौ मिजिंथिदों आरो जेब्ला जों खौसेयै खामानिखौ मावलांबाय थागोन अब्ला जोङो बेखौ जोंनि बे रिजनेल लेभेलनिफ्राय स्टेट लेभेलनिफ्राय नेसनेल लेभेलनिफ्राय जोङो इन्टारनेसनेल लेभेलसिम सानसे बेलासे लांनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। सम सम जों नुनो मोनो बर' सावथुन मुलुगाव आगान होदों होआखै जों बेखौ मिथिया, नाथाय शर्ट फिल्म बानायगिरि गोबां आर्टिस्टफ्रा सम सम
गोबां गुबुंले थासारिजों मोगा मोगि जायोबा माखासे भाइरेल माबा माबि गोसारनाय नुनो मोनो बेफोरनि सायाव नोंथांमोना माबायदि बिफाव लागोन? बेयो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे साननो गोनां बिथिं नंगौ जे ससियेल मेडिया बयनिबो थाखाय आजादि दङ बिथांमोना ससियेल मेडियाखौ मोनसे गावसोरनि मेडिया हिसाबै बाहायनानै जानोबा गावसोरनि रोंगौथिखौ बिथांमोना दिन्थिदों आरो बिथांमोना जानोबा प्रफेसनेलाइज जानो थाखाय नाजादों नाथाय बिथांमोना जोंनि बिसाजों थोंजों सोमोन्दो दासिम गैथ'वा जोङो बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना जुदि एक्टिं खालामनायनि एबा सावथुन दिहुननायनि रोंगौथि दङब्ला जोंनि बर' सावथुन महरगिरि आफादाव फैनानै जइन जाफैनो हागौ आरो बिथांमोना जोंजों थाफानानै खामानि मावोब्ला जों समाजनि गाज्रि बिथिंफोर जाय मेडियानि गेजेरजों जाय प्लेटफर्मनि गेजेरजों समाजाव दिन्थिनाय जायो बेफोरखौ होबथानायनि थाखाय जों ज'यै हाबा मावलांगोन होननानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायो। बिसानि जिल्लानि जानानै दिनै खुंफुंबाय। गिबियावनो मिडिया पार्सनसिम जोंनि उदालगुरि जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि जानानै खुलुमनाय जासिग्रो दा नंगौ दिनै 25 जुलाइ 2026 मायथाइ खोब जों गोजोननाय मोन्दों उदालगुरि जिल्लानि जानानै जिहेतु मिरुनि गुदि दानाय बेयो जोंहा सनितपुर जिल्लायाव जानानै थांबाय दिनै बे उदालगुरि जिल्लायाव जोंनि बिसानि भट टेकिं जिहेतु बिबान गथायनाय आरो समायखिरा लानाय बे हाबाफारिखौ जों उदालगुरि जिल्लाया खुंफुंनानै हरनो मोननायनि थाखाय गोबां गोजोननाय दं बेनि थाखाय आङो साबायखर बावो। बेयाव बेसेबां मदद आरो थुलुंगा मोनखो? मददाथ' रायजोनिफ्राय गोबां जों मददखौ मोनदों दिनै हारिमुखौ रावबो गाज्रि मोनग्रा गैखाया आरो हारिमुखौ रावबो मुगैग्रा गैया दा बिनि थाखाय जों जायजों रायलायदों जायखौ जों हांख्रायदों जायखौ जोङो माने रेसपेक्ट होदों बिथांमोना जाबायदि रेसपेक्ट हरदों खोब जोंनिफ्राय जों मोजां मोनदों गोजोननाय मोनदों जों बेखौ बिथां रायजोफोरखौ जोङो साबायखरखौनो बावनांगोन। बे हाबाफारि खुंफुंनायावहाय रायजो राजानिफ्राय बेसेबां अनसायनाय मोनखो? अनसायनायाथ' गोबां दङ नाथाय मोनसे माबायाव जों एसे दुखु गोनां बाथ्राया बेनो जिहेतु जोङो हारिमु आफादाव बा जोंनि बे बिसायाव मावथि हान्जा दंब्लाबो खोब जोङो गासैबो जोंनि जि लोगोफोर दं बिथांमोना रायजो जाफुनाय दं खायसे फरायफुनाय दङ बिनि थाखाय जोंनि आखाइनिफ्राय गोबां माने रावबो मदद होनो हाया जोङो बिनि थाखायनो जों रायजो राजानिफ्राय जा थाइसे थाइनो हायो जोंनि लोगोफोरनिफ्राय जों बेखौ लुबैयो दा जोंहा दिनै आलासि महरै जोंहा बिटिसिनि EM प्रेस मुसाहारि सार बिथाङा जोंनि लिंहरनाय लेखायै बिथाङा सफैनो हादों आरो बिथाङा गोबां जोंनिफ्राय जोङो साबायखर बावगोन बिथाङा गावनि गोसो मोदोमनिफ्राय जिउनिफ्राय अनसायनाय दं लोगोसे प्रेक्टिकेल बिथाङा बेवहाय सफैनो हादों बिथांखौ गोबां हाबाफारि दं होननानै खोनानानैसेयावबो बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव सफैदों जों उदालगुरि जिल्लाल' नङा जोंनि सारा जोंनि बे बर' बिसाया बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जिखिनि जिल्ला 16टा जिल्ला बिथांमोना गासिबो गोजोननाय मोन्दों। नुनो मोन्दों मावफुं सोद्रोमा प्रेस मुसाहारिनि अनगायैबो गाहाय बुंथिगिरि महरै नीलकान्त गयारिया बाहागो लाफैदों बे मानि नेरसोन? खोब माने जारिमिनारि बुंनांगोन जोङो बेवहाय खारन दिनै जों साननो हायो जोंनि बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसनखौ जोंनि बर' माहारिनि माखासे माहारिफ्रा माने अनसायनायखौ जों नुहुरो जिहेतु दिनै जों बिथांमोनखौ लेंहरनाय लेखायै बिथांमोना हांख्रायनाय लेखायै दिनै सफैनो हादों दिनै बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारि सारा दिनै गावनि हाबाफारि जा दंमोन बेखौ बे बिबानखौ लाफैदों बिथाङा हांख्रायनाय बायदि नुफैबोदों दा बिथांनिफ्राय जों जिल्लानिफ्राय बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावगोन। बिथांनि अनगायैबो जों नुनो मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोनाबो नुजाथिफैदों। बे समावथ' जोङो गोबां गोजोननाय दंखायो जिहेथु बिथांमोना जोंनि उदालगुरि जिल्लानि बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बेयाव सफैदों बिथांमोना हारिनि मोजांखौ मावनो गोबां सेस्थाबो दंखायो थिग बिदिनो जोंनि बे जि खामानि हाबा मावनो लानाय बेवहाय बिथांमोनाबो जों हेफाजाब होनायनि थाखाय जों गोबां गोजोननाय दं। नोंथांमोना बे हारिमुनि बिथिङाव खामानि मावलांनो थाखाय ओनसोलनि एबा बे हारिमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ बेसेबां थुलुंगा होदों? नंगौ दिनै जोंनि बे बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसना जोंनि माहारिनि जि
फोसाबनाय जिहेथु जों बेजोंबो माखासे फोसाबलांनायखौ बा फोसाबलांनो हागोनखौ जों नुहुरो जिहेथु दिनै जोंनि बे बर' माहारियाव गोबां माने बेले बेजे बा दुखु खस्थ' बा गोबां माने दाङाबाजि सोलिनाय दङ दा बेफोरखौ जोङो आब्रुथियाव लाबोनो थाखाय बा मिथिहोनो थाखाय जोङो माखासे ड्रामानि थ्रुयै बा सिनेमानि थ्रुयै जों रायजो राजाखौ माने एवारनेस लाबोनायाव जोंहा गोबां बिहोमा दं बा मावनो गोनां हाबाफारि दं आं बेखौ सानो।